दिनैनिफ्राय जागायनानै 16, 17, 18 बे सानथामनि हाबाफारिजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बे बैग्रिगुरि एमपि फरायसालिनि लांगोनायाव खुंफुंनो लादों। दिनैनि बे गिबि साननि हाबाफारियाव गाहाय लांगोना बेखेवनाय बे जानानै थांबाय। बेनि उनाव जोङो आलासि जिरायसालि बेखौबो बेखेवबाय। बेनि उनाव गाहाय सायनासालि बेखेवबाय। दा बेनि उनाव दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दख'रा आइजो अनसाय आफादनि फिरफिला बिर होनाय बे हाबाफारिफोरा जोबनानै थांबाय। दा दसे उनाव थान्दै मेला जागायसिगोन। दख'रा आइजो अनसाय आफाद आरो दख'रा आइजो अनसाय आफादनि थान्दै मेल जोबनायनि उनाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो थान्दै मेला जागायगोन। दिनैनि हाबाफारिया बेखिनियानो। गाबोननि हाबाफारियाव आबादारिफोरखौ लानानै मोनसे सावरायमा मेल लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि बर' कसारि अनसायगाव हायुङारि खुंथायनिनो मानगोनां डिपुटि चिफ बिथाङा नुजाफैगोन, रमिय' पि नार्जारि। बेजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन मुस्रि अबिनाश दैमारि, मुस्रि नेरखां खाख्लारि, मुस्रि समल दैमारि, मुस्रि पुष्पधर दास बिथांमोना। बेनि उनाव गेवलां मेल 18 खालाराव जोंनि बाव बाहागो लाफैगोन मिरु एबसुनिनो आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथां आरो बिथांजों लोगोसे बर' कसारि अनसायगाव हायुङारि खुंथायनिनो गाहाय मासिगिरि बिथां मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैगोन। आरो बे हाबाफारियाव गोगोम खालामनो जोंनि बर'निनो सासे मोसाखावरि DID लिटिल मास्टारनिनो देग्लायनि उइनार मुस्रि नबजित नार्जारियाबो बे मेलाव बाहागो लाफैगोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो? जोङो बानजाय आफादनि जानानै जोंनि हालामनि जिल्लानि गासै रायजो राजाखौ बे जिल्ला आरो दख'रानि जा 28थि बोसोरसालिया जथुम्मायाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोनखौ जोङो बयखौबो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जागोन।